दिनै बर'नि राजखान्थि थाखानाय एसटिफोरनि राजखान्थि गोहोआ जोबगोन दे जुदि एसटिखौ बे मोनद' हारिनो होयोब्ला बे खाथां खोथा आरो सैथो खोथा। नंगौना नङा रायजोफोर? भिडिअखौ नायलांदो। हेलौ लोगोफोर, नोंथांमोना बयबो नुखाबाय थादों आरोना दिनैनि दिनाव मोनद' हारिनो एसटि होनो थांगासिनो आसाम सरकारनिफ्राय, नाथाय बे सेन्ट्रेलाव मा जाहैयो मिथिया आरोना। नाथाय दिनै जोंनि दैदेनगिरिफोर जायफोरा पलिटिकेल पावाराव दङ बा राजखान्थिखौ लानानै दैदेनगिरि जानानै दङ, बिथांमोना दिनै सोरनोबा एसटि होनायाव जेबो बाथा गैया। बेफोरबायदि माखासे बाथ्राखौ बुंबोगासिनो दङ ना, जिखि हान्जायानो जा बुंबोगासिनो दङ। बिथांमोना बुंदों थाखानाय एसटिआ जेबो खहा जायालासेनो एसटि होनायाव जोंहा जेबो बाथा गैया होननानै बुंदों आरोना। मानि थाखाय बाथा गैया दिनै बिथांमोनासो मिथिसिगौ मानि थाखाय बाथा गैया आरोना। आरो एसटि होयोब्ला जोंनि थाखानाय एसटिआ खहा जाया बे बाथ्राया नंखाया, मालाबाबो जाखागोनखा खहा आरोना बियो। दा बिथांमोना सानदोंना सानाखै जेन बे जायफोरा मोनद' हारिया एसटि मोनोब्ला जेन जायफोरा दिनै पलिटिकेलाव हाबनानै थाखा फैसा जानानै जे गाव बे गादिखौ मोनबाय थागोन सानदों नामा बिसोरो? बिथांमोना जेब्लानोखि एसटि मोनगोन ना, अब्ला ना जायफोरा दायो थाखानाय एसटि बिसोरो राजखान्थियाव जेबो मोनसेबो मा होनो LAC आव बा ओनसोलाव देरहासार जानो हानाय नङा। बे खौरांखौ मिथिखानांगोन आरोना जायफोरा दिनै पलिटिक्सनि गादिखौ लानानै दङ, बा सिगाङावबो दाबो जायफोरा बेबायदि देरहासार जानानै दङ, बेबादि मालाबाबो देरहासार जानो हानायनि मोन्थाया थानाय नङा आरो बे सिदा खोथाखा। जियानो जा दायो जाय सरकाराव दङ बा सोरबा सरकाराव गैयियानो जा, जिबादि दायोनि गोदान जानो गोनां एसटिफोरा जुदि जामारोब्ला हले सातार सोरबाफोर गादिखौ लुबैनानै एसटि होनायखौ जेबो बाथा खालामाखैब्लाथ' बे गावनिनो मोनसे जोबोद गोरोन्थि आरोना, गावखौनो फोजोबना लानायनि मोनसे गोरोन्थि होननानै सानना लानांगोन आरोना। नोंनि आंनि बे पावारा, नोंनि आंनि बे पलिटिक्सआव जिरायना थानाय गोहोआ बे नोंनियाव थाया, आंनियावबो थाया। जायफोरा गोदानै जाय सुबुं अनजिमाया बांसिन जोंनिख्रुइ, बिसोरनि आखायावसो गोलैगोन आरोना। मानो होनबा मोनसे पलिटिक्सनि दैदेनगिरि जानानै नों देरहासार जानो थाखाय नोंनियाव गोबां बिबांनि भट नांगौ जायो आरोना। बे गोबां बिबांनि भटखौ सोर मोनगोन? नों आं माइन'रिटि खम अनजिमानि दायो थाखानाय एसटिफ्रा मोननो हागोन ना? मोना। मानो होनबा जोंनि भटआनो खमखा आरोना, बिसोरनि भटआ बांसिनखा। अब्ला जों साननानै नायदो आरोना, जोंनि दैदेनगिरिफ्रा थोंजोङै गोख्रों रावै बुंहर, स्टेट गभर्नमेन्टखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ थोंजोङै बुंहर, जोंनि दैदेनगिरिफ्रा दायो एसटि होनो मोननाय नङा। एसटि होयोब्ला ओनसोलाव, रायजोआव, हादोराव मोनसे गुलाय गुजाय दाङाबाजिया बे सोलिखागोन ना, सोरखौबा अयनाय खालामनाय जागोन। बेफोर बाथ्राखौ थोंजोङै बाथा होनो मोननाय नङा। बे बाथ्राखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा थोंजोङै बुंनो हानांगोन आरोना। अब्ला दिनै नोंनि बे पलिटिकेल केरियाराबो रैखाथि मोनगोन, पलिटिक्सनि राइटआबो नोंहा मोन्थायाबो थांनानै थागोन। गावनि हानि मोन्थाय, थांना थानायनि मोन्थाय, खामानि मावनानै जानो हानायनि मोन्थाय, बेफोर गासैबो रैखाथि मोनगोन आरोना। जेब्ला जोंनि दैदेनगिरिफ्रा राजखान्थियाव थानानै ना सोरनोबा एसटि होनायाव जोंहा जेबो बाथा गैया होननानै बेफोरबायदि बाथ्रा बुंना लाबाय थायोब्ला नों गावखौनो गाव फोजोबना लानायनि लामाखौ लाबाय होननानै साननानै लादो आरोना दिनैनि दिनाव। लोगोफोर, नोंथांमोना मा सानदों दिनै? बे बाथ्राया नंगौना नङा जे बे जायफोरा गोबां बिबांनि सुबुं अनजिमा बिसोर जुदि जोंनि एसटि बे ना, जों खोनानो मोनदों 1 कौटि बिनि आबाव दङ आरोना, 1 कौटि बेसेबांबा 50 लाख 80 लाख बिदि खोनानो मोनदों, 30 लाख ना। नाथाय जोंनिया मात्र 40 लाखल' दायो थाखानाय एसटिफ्रा। अब्ला बे 40 लाखल'आ बे कौटि गाहाम मानसिफोरजों हाजाबगोन ना? कौटि गाहाम मानसिफोरजों जों देरहासार जानो हागोन ना राजखान्थियाव? साननानै नायदो आरोना। जोंनि राजखान्थियाव जायफोरा दिनै हारिनि जानानै
दैदेनगिरि जानानै राजखान्थियाव दिनै लिडार जानानै दङ। नोंथांमोना साननानै नायदो एसे। स' भिडिअ'खौ नोंथांमोना माबादि मोनदों? दिनै आंनि बुंनाय बाथ्राया गोरोन्थि जादोंना सैथो? रायजो राजा नोंथांमोना बेसेबां हायो बे भिडिअ'खौ शेयार खालामनानै हो, जाहाथे जोंनि दैदेनगिरिफ्रा मिथि मोनो ना। थाखानाय एसटिनि बादै गुबुनफ्रा एसटि मोनोब्ला नोंनि आंनि राजखान्थिनि मोन्थाय, जोंनि थांना थानाय खुंथाय, हानि मोन्थाय बेफोर गासैबो जोबस्रांगोन आरो जोङो नाख्रेबजानानै गोमालांनो हमनाय हारिफोर बायदि जानानै थागोन आरोना, जुदि एसटिखौ खोमारोब्ला ना। थ' भिडिअ'खौ आं गोलाव खालामनो सानाखै लोगोफोर। दिनै आं बेसेबांखिनिखौनो बुंनानै दोनथ'बाय आरो इयुनाव बेबायदिनो भिडिअ' लाबोबावगोन नांगौ जायोब्ला आरोना। बिदिनो गोबां बाथ्राफोरखौ जों फोरमायलांबाय थागोन आरोना ससियेल मिडियानि गेजेरजों। थ' भिडिअ'खौ एसेयावनो फोजोबबाय लोगोफोर, बाय।